oro ompi blog ini Tiprasa mothani ingui chini khana edisiaria strike nai o bonotui sing tinoro area na leka sport na leka obo ompi bagani ganaro o sport no sing kaham lukha oro sing kasonai puilano ang hambai maro chini oro ni MLA chim khachuksa chini pathanlal jamatia tejo to chini khachuksa warrior Tiprasa mothani dol no puila hambai maro obon puila Tiprasa history go Tiprasa motha sing recognized party chini 13 jon MLA tongo te edisio ching sorgar khai tongo afano chini obo movement omo peaceful movement nai omo democratic system os khai tongo just ni dabi no chini manthne sana bagi no khai mano chini hawo chini ke pasara khalai keno korai hui tonga chini odikano chingman liya 70-75 বছর রমই অরনি হানিবো সারাব বেলাই বিরিমান को ফাই दंगो अबन नुगुइनो खुद चिनि बोबागरा चिनि पद किशोर मानिक बाहादुर बनि जे सयंतनो ताबो लिड खे दंगो बनि नेतृत्वे सारा त्रिपुरा चिनि एडिसियारिया खना जों 30 तारिख सेप्टेम्बर जों बन दाखक दंगो अ बन्नो आं खागाव जत्तन चिनि त्रिपुरा साराव तमा त्रिपुरा तमा वानसा जत्तनो आं कइनाय जाते अफिस o bonno jate peaceful khai shanti khai chini rok khene bagai जों के बनि बिरुदि थांया जों जास्ट नि दाबिनो चिनि मानसिरे जों सानमानि सि जो साइमनो चिनि केन्द्र सरकार काबक तिब्रा मथाबाय टक चलाई दंगो डायलग चलाई दंगो अर बिसिङनो जों जास्ट नि थानसानि मारिनो जों खुनुना बागै केन्द्र सरकारनो जों खुनुना बागै आव ओ तिब्रा हास्तेगो तिब्रा मथा पार्टी निना हरमों बाबरनि हानसा आपन लुगुइ जाते तेबे चिनि केन्द्र सरकार दिल्ली सरकार इम्प्रेस होननाय बागै जों अबनो जों मुभमेन्ट खायो चिनि मुभमेन्ट ब्लाइ शान्ति प्रियंनाय जों केबनो जों खति खाया नाया आबो जों जतो सालाइजाक अब सुदु एमपी ब्लक होया सारा त्रिपुरा राज्य एडिसियारिया अब बन नंनाय अब पिसफुल नंनाय ते रेल बहायनो जों कासनाय जों जतनो साजाक आबन बागै आं थागावो खाना 30 तारिख सेप्टेम्बर जतन पुरानो चुकायनाय जतनो संगो सयतानि सिनि आरो सयता जरा ब्लक फैनाय अचनि मुभमेन्टनो जतनो चुबाना बागै आं कयो बनि बागै तिनि अबन मा सावो तिनि एमपी ब्लक न जोंनो दायित्व रेखा और आं दङ फरक दायित्व ना जा तिनि एमएलए दङ तिनि समय दङ जत सिनियर लिडार तिनि ऊपर दायित्व दङ जाते जों एमपी एरिया न शान्ति खालायो पिसफुल खालायो जाते गोजान गोजानलाय 12 घन्टा जों मुभमेन्ट खालायना बागै जों दायित्व रेखा आबं जों महाराष्ट्र बालाय हामबाय मारगो आंगे तैबो कयनाय जाते अदागा चिनि सिक्लारक चिनि वारियर रक जत्तनो सिस्टेमेटिक खालायो डिसिप्लिन बायख्लाय जों मुभमेन्ट खालायनाय अबनो चिनि साख्लायोमोन चिनि बोबाग्रा अबन सावो जों जत्तनो सारा त्रिपुरा राज्यनि बनबो साइर हका चिनि वारियर रक न जाते पिसफुल ना बागै आं कयनाय जत्तनो चिनि अरनि एमपी ब्लकनि जे तिनि वारियर तंनाय रक तिब्रा मथानि तिनि युथ युं तनाय बुरै तनाय बल तनाय बुमा बदल जत्तनो आं कयनाय जाते गोजान गोजान लेखना 6टा सिनि जों कासनाय आं खागाव एमपी एरिया चिनि बेलाय गाहाम चिनि अरनाय जों बेलाय कराक जों लुगै दंगो ते चिनि पिसफुल होननाय आं बिसास खालायो हामबाय।